जलंगानि जि बायलाखायो गिरु गिरुसो थाबायखादां। दिनैनि आंनि भिडिअआ मा जागोन? दिनैनि आंनि भिडिअआ मा जागोन? नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। आङो दिनैनि आंनि भिडिअखौ मा जागोन आं निजेनि मिथिया, बेनिखायनो आङो खोन्थानो हाथ'नाय नंला। ओमफ्राय आब'जों आंजों दा रायलायनानै बबाव थांनाय जायो नायग्रोनोसै, बेनि उनाव आङो खोन्थानोसै। जों दा थांलायनोसै जोंनि खाथिनिनो मा होनो जायगा नायनो। ओमफ्राय आब'आ जोंनि खाथिनिफ्राय फैदोंना, ओमफ्राय आब'खौ बेरायनो लांनोसै आरो। आब'आ जोंनि जायगाफोरखौ मिथियाना, ओमफ्राय आब'जों आं दा थांलायनोसै बिरलांलायनोसै सानैबो। अकस्मातनो जाब्रबदोंसो जोंनिया। लोगोफोर जायफोर बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे। बिनानावाबो माने मा होनो ब्लग बानायबाय थायो आरोना, बरिया मोसानाय ब्लग मा होनो सर्ट भिडिअ माबा माबि दङ बिनानावनि मा होनो माबायाव चेनेलाव। ओमफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आब'आ जि मोजां होननानै दोन लोगोफोर। आब'नि बाथ्राखौ रावबो फेलें खालामना आब'नि साननायखौ माने जाफुङो आरो। आब'आ एसे आराम होननानै माने आंनिया साबस्क्राइबारा खमायदोंमोन ना, ओमफ्राय आङो गोसो किसुमान अखान्थि मोननानै भिडिअ होथाराखैमोन। आनसाबस्क्राइब खालामनानै खमायदोंमोन नालाय खालामग्रायालाय खालामखायो, ओमफ्राय आं दा थेवब्लाबो खालामलांबाय थागोन, गोसोआ डाउन जाला। जायफोरा आंखौ मोजां मोनो रायज्लायनो जाबाय, कमेन्ट खालाम, लाइक खालाम लोगोफोर। ओमफ्राय दा जोंनो थेवबो नायखालांबाय थागोन। सोरबाफोर लोगो हमदोंबा लामाफोराव ना, लामायाव लोगो मोनबाथ' हमखागोन। जों लोगो हमखादोंमोन ना, ओमफ्राय दिनैबो लोगो हमनोसै आरो। माने मा होनो आंनिया बांसिन भिवार्स लोगो मोनो आरो। मैयाबोथ' लोगो मोननानै भिवार्सफोरानोथ' आयु होननानै जि थांफिनलायनानै आंखौ लोगो हमहैदो। इथ' जोंहाबो संगितासो थांफिनलायनानै लोगो हमहैबावो। इमान मोजां मोनोना इदि भिवार्स लोगो मोनबा, बहाबा साबस्क्राइबार लोगो मोनबा बिराद माने गोसोखौनो ओरैबायदि खुसि मोनो आरो बुंनो हाया। जलंगानि जि बायलाखायो गिरु थाबायखादां। आयु फिसा ब्लिं गोलाव बैखिजायबो दैमा, बैखिजाना ओंखाराखै नालाय बिजाय औवानिजों थाबायबाय आरो। ओमफ्राय ड्रेसबो चेन्ज खालामखांबाय। ओमफ्राय दा आब'जों दसे खामानि मावफानोसै, बेनिफ्राय उनाव जासिगोन। माने आं भिडिअफोरखौ जों जेराव थांदों बेखौ लाबाय थायासै आरो, डाइरेक्ट आब'लानाव मोनफैनायखौ लाखाबाय। जानोसै ओंखाम ओंख्रै, बेनिफ्राय नाथुर बाथोन, बयलार दाउदै, ओमफ्राय गैला। सारायखौ लादो, खान्था लादो, सानैजों बयथ' जानोसै। ओंखाम खुरग्राया जोंना जों दा सानैजों जानोसै। खालामदोंना सानैजोंनो फैनोसै नुवाखै।
गोरलै जालाय भिडिअ लागासिनो सानसे ini dokter karena dia mencari Menadi kata ni saya dia ke ina orang ni dia sampai sampai mana ni mula ni naik saya tahu ni Aku mana video lagasnya kau pun kayak saling ngambil lagi macam serba kita bayar sih pak. Kebelah serba per naik badan dua kali nang lar, pernah nih gue pernah pernah naik bulan kawai. Jangan baik cari dia. Sana lang. Abang kamu kemarin sudah yang kayak itu tahu sih yang Indonesia yang juga ben hampir sama hari मोजां खोजानानै ओंखामखिनिया थाबाय ओंख्रिखिनिया थाबाय गैला जोंनि भिडिअआ ओंखाम जानायावनो जोब्बाय मन'जोब्बाय नालाय बेनो ओमफ्राय बिबारानो दंखायो माबायानो दंखायो जोंनि